गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आरो दिनैनि आयदायानो जाबाय संसारनि धोना माराम खायो। गोथार बाइबेलाव मोननै रोखोमनि धोननि बिसय लिरनाय दङ। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 6 बालाब 19-20 सारिखौ फरायो, बेयाव संसारनि धोन आरो सोरगोनि धोननि बिसय लिरनाय दङ। बिनिखायनो माथाइनि बिलाइ 6 बालाब 19 सारियाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, नोंसोरो पृथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम। इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोरो पृथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम। आं बे आयदानि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंनो आं सानाखै आरो आं बेखौ बुंनो थाङा। जोङो धोनि जानो नाङा, धोनखौ बुथुमनो नाङा, आं बेखौ बुंनो थाखाय थाङा आरो आं बेखौ बुंनो सानाखै आंनि अनजाग्राफोर। आन्थाय हले जों गोबां समावनो नुयो, गोनां गेदेर जानो थाखाय, धोनि जानो थाखाय, धोन बुथुमनो थाखाय गोबां समाव सैथो लामाखौ नागारनानै, सैथो मावनायखौ नागारनानै, गिर्जा प्रार्थनाखौ नागारनानै, इसोरखौ नागारनानै, बासायजानायखौ नागारनानै इसोरनिफ्राय गोजान जानायखौ जोङो नुयो। बेनिखायनो आं बे आयदानि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों, जोङो धोनखौ बुथुमनांगौ। आन्थाय धोन बुथुमोब्लाबो जोङो जेसेबांखि गोनां गेदेर जाया मानो, जोङो इसोरखौ बावनो नाङा, आं बेखौसो बुंनो नागिरदों। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोरो पृथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम। मानो आंनि अनजाग्राफोर? माथाइनि 6 बालाब 19 सारिनि गाहायाव बेबादि लिरनाय दङ, मानोना बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्राबो हाबफ्लंनानै खावो। इसोरनि गोथां रावा बुंदों, संसारनि धोना माराम जायो, संसारनि धोना नष्ट जालांगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों, जायफ्रा इसोरखौ नागारनानै धोन दौलत बुथुमनो हास्थायदों आरो बुथुमदों, आरो धोन दौलत बुथुमनो थाखाय, गोनां गेदेर जानो थाखाय इसोरखौ बावनानै दङ आरो इसोरखौ बावनानै थांदों। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय, सानसे संसारनि धोना नष्ट जालांगोन, संसारनि धोना जामलांगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों, मानोना बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्राबो हाबफ्लंनानै खावो। बेबादि इसोरनि गोथां रावा बुंदों। अब्ला संसारनि गासैबो दंनाय मानिया नष्ट जालांगोनब्ला जों मानो संसारनि धोनखौ बुथुमनो थाखायनो जों इसोरखौ बावलांनो, इसोरखौ जोङो नागारलांनो? खोनासं आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबायफोर, जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै धोन दौलतखौ बुथुमनो हागौ, आन्थाय बियो मामोर जागोन, बियो नष्ट जालांगोन। संसारनि धोना अरायनि थाखाय नङा। हरखाब जोङो संसारनि धोनखौ नागारलांगोन, नङाब्ला हरखाब संसारनि धोना जोंखौ नागारलांगोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, बियो नष्ट जालांगोन। बेनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 15 बालाब 27 सारियाव बेबादि लिरनाय दङ, इनायजों खामायनाय थाखा फैसाया न'खरखौ नष्ट खालामो। घुस दाला, नोङो बावसिन जोरगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों, इनायजों थाखा फैसा खामायनाया न'खरखौ नष्ट खालामो। जों दिनै आथिखाल नुयो, गोबां धोनिफोर दं, थाखा फैसानि थाखाय अभाब आंखाल नङा, अब्लाबो न'खराव असान्थि, बिहि फिसाय गोरोबलायनाय गैया, गथ' गथाय गोरोबलायनाय गैया, असान्थि, थाखा दङ आन्थाय न'खराव सान्थि गैया। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ बावनानै थाखा फैसाखौ जों बुथुमनो हागौ, थाखा फैसाखौ जों मोननो हागौ, धोनि गोनां गिदिर जानो हागौ, आन्थाय इसोरनि गोथां रावा बुंदों, इनायजों खामायनाय थाखा फैसाया न'खरखौ नष्ट खालामगोन।
जोङो इनायजों थाखा फैसा खामायोब्लाबो जोंहा गोजोननाय सान्थि थानाय नङा। जोंनि न'खरा नस्थ' जागोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। आरोबाव बुंबावदों दि घुस दाला नोङो बावसिन जोरगोन। जों दिनै आथिखाल नुयो अफिसाव थाङा मानो, जेखि खामानि मावा मानो थाखा फैसा घुस लानाय, घुस होनाय जों दिनै आथिखाल नुयो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों नोङो घुस दाला, अब्ला नोङो बावसिन जोरगोन। अब्ला नोंनि न'खराव गोजोननायखौ नों मोननो लुबैयोब्ला नोङो सैथोजों थाखा फैसाखौ नोङो खामायनो नांगौ। नोङो दिनै गोबाव जोरनो लुबैयोब्ला, गोलाव जिबन मोननो लुबैयोब्ला नोङो घुस लानो नाङा। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो उपदेशगिरिनि 5 बालाब 10 सारियाव लिरनाय दङ, नोङो थाखाखौ अनोब्ला नोंहा आग्लाय बिग्लाय थाखा थाब्लाबो थोआ। इसोरनि गोथां रावा बुंदों नोङो थाखाखौ अनोब्ला नोंहा आग्लाय बिग्लाय थाखा थायोब्लाबो थोनाय नङा। आङो दिनै गोबां धोनि मानसिफोर नुबाय, गोबां धोनि मानसिफोरखौ आं खोनाबाय, नाथाय दिनैसिम आं बेबायदि बुंनाय आङो नुफेराखै आरो खोनाफेराखै। आङो गोबां धोनि जाबाय, आंनि थाखाय थोजासे जाबाय, आंहा बुथुमनांगौ गैला, बेनो आंनि थाखाय आग्लाय बिग्लायसै। आं दिनैसिम रावबो बे बाथ्राखौ बुंनाय नुवाखै आरो खोनायाखै। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों नोङो थाखा फैसाखौ अनोब्ला नोंहा आग्लाय बिग्लाय थाखा थाब्लाबो नोंहा थोनाय नङा। थाखाया जोंनि जिबनाव माब्लाबाबो सन्थुष्ट खालामनो हानाय नङा आंनि अनजाग्राफोर। अब्ला इसोरनि गोथां रावा बुंदोंब्ला जोङो दिनै थाखा फैसाखौ अनोब्ला आग्लाय बिग्लाय थाखा थायोब्लाबो जोंहा थोजासे जानाय नङाब्ला, अब्ला जोंलाय मानोथो थाखाखौ अननानै इसोरनिफ्राय गोजानाव थांनो? आथिखाल जों दिनै नुयो गोबां गिर्जाफ्राव मानसिफ्रा खम जालांबाय। मानसिफ्रा थाखा फैसाखौ खामायनो थाखायनो, गोनां गिदिर जानो थाखायनो इसोरनि होनाय गोथार दिनखौबो बावलांबाय। गिर्जा प्रार्थना बावलांबाय, प्रार्थना खालामनो बावलांबाय, फास्टिं थानो बावलांबाय, इसोरनि गोथां रावखौ फरायनो थाखाय बावलांबाय। गासैबो दं, नाथाय इसोरनि रावखौ फरायनो थाखाय, इसोरनि रावखौ खोनासंनो थाखाय सम गैयै जाबाय आंनि अनजाग्राफोर। आरो जोङो दिनै थाखा फैसाखौ जिसु ख्रिस्टनिख्रुइ बांसिन अनोब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों आग्लाय बिग्लाय थाखा थायोब्लाबो जोंहा थोजासे जानाय नङा। बेनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंबाय नोंसोरो प्रिथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम। थाखा फैसाखौ अनग्रा मानसिफोरनि थाखाय आरो थाखा फैसाखौ अननानै इसोरखौ बावलांनाय मानसिफोरनि थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों नोंसोरो संसारनि धोनफोरखौ दा बुथुम। बे आयदायाव बेखौनो बुंदों। बेनिखायनो उपदेशगिरिनि बिलाइ 5 बालाब 10 सारिनि गाहायाव बेबादि लिरनाय दङ, नोङो धोनि जानो हास्थायोब्ला नोङो गावनि हास्थायनायखौ जेब्लाबो फुरा खालामनो हानाय नङा, बेफोरो नंखाय बाखायसो। बे आयदायाव गियानि सल'मना बे बाथ्राखौ बुंदोंमोन। सल'मना गियानि मानसिमोन आरो इसोरनि गोथां रावा बुंदों बेबादि गियानि बै समाव रावबो उजियाखैमोन आरो उनावबो रावबो उजिबावनाय नङा। सल'मना बेबायदि गियानि मानसिमोन आरो सल'मनहा गोबां रोखोमनि धोन दौलत थाखा फैसा दङमोन। गासैबो सल'मननि जिबनाव दङमोन। नाथाय बियो जोबनायाव बे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि नोङो धोनि जानो हास्थायोब्ला नोङो गावनि हास्थायनायखौ जेब्लाबो फुरा खालामनो हानाय नङा, बेफोरो नंखाय बाखायसो। जोङो दिनै जिसु ख्रिस्टखौ नागारनानै, गिर्जा प्रार्थनाखौ नागारनानै धोनि जानो लुबैनो हागौ, थाखा फैसा बुथुमनो हागौ, नाथाय इसोरनि गोथां रावा बुंबाय नोंनि लुबैनायखौ, नोंनि हास्थायनायखौ नों माब्लाबाबो फुरा खालामनो हानाय नङा आंनि अनजाग्राफोर। आरो दिनै नोंनि गासै रोखोमनि
गोनांथि नांगौफोरखौ गोजोननायफोरखौ संसारा दिनै होनो हानाय नङा। थाखा फैसाया मान सन्माना नोंनि गासै नांगौफोरखौ फुरा खालामनो हानाय नङा। जिसु ख्रिस्टनि अनगा इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा गिर्जा प्रार्थनाखौ नागारनानै, गोथार दिनखौ नागारनानै, जिसु ख्रिस्टखौ नागारनानै, संसारनि धोन दौलत बुथुमनानै इसोरनिफ्राय गोजानाव जिउ खुंदों। इसोरनि गोथां रावा बुंदों, नोङो नोंनि हास्थायनायखौ फुरा खालामनो हानाय नङा आरो लोगोसे बेफोरो गासैबो नंखाय बाखायसो होननानै गियानि सल'मना बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनिखायनो जिरिमियानि बिलाइ 17:11 बेबादि लिरनाय दङ, जाय मानसिया इनायजों धोन बुथुमो, बि धोना बिनि आधा बैसोआवनो बेखौ नागारलाङो। इसोरनि गोथां रावा बुंदों, जायहा इनायजों थाखा फैसाखौ बुथुमगोन, बे इनायजों बुथुमनाय थाखा फैसाया बिनि आधा बैसोआवनो बेखौ नागारलांगोन। बेफोरो गासैबो नंखाय बाखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों। बेनिखायनो बुंबावदों, फै जोङो दिनै मोदोमनि थाखायल' गोनां गेदेर जानो हास्थायालाबा, मोदोमावल' जों धोनि जानो हास्थायालाबा, सोरगोनि धोनखौबो जोङो बुथुमनि आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो 1 तिमथि 6:10 बेबादि लिरनाय दङ, इनायनि गुदिया रां लुबैनानै गोबां मानसिफ्रानो ख्रिस्टखौ फोथायनायनिफ्राय उनफिनलांबाय। इसोरनि गोथां रावा बुंदों, गोबां मानसिफ्रा धोनि जानो थाखायनो, गोबां मानसिफ्रा गोनां गेदेर जानो थाखायनो इसोरनिफ्राय उनफिनलांबाय होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। बेनिखायनो फै जोङो दिनै धोनखौ बुथुमनो थाखाय थांनायाव, जोङो मोदोमनि गोनां गेदेर जानो हास्थायनायाव जेन जों इसोरनिफ्राय उनफिनलाङा, जिसु ख्रिस्टनिफ्राय गोजान जेन जों जालाङा, जोङो दिनै सोरगोनि धोनफोरखौबो जोङो बुथुमनि। आरो जों दिनै जेखि मावा, बिजनेस मावनो हागौ, साख्रि मावनो हागौ, नोङो खेथि मावनो हागौ, नोङो दिनै जेखि मावा, आन्थाय जिसु ख्रिस्टनियाव थानानै, जिसु ख्रिस्टखौ दोननानै सैथोजों नोङो धोनखौ बुथुमनो नांगौ। बेनिखायनो 1 तिमथिनि 6:10 गाहायाव बेबादि लिरनाय दङ, आरो गाव गावखौ दुखु आरो जिंगासिनायाव खोख्लैनानै लाबाय। इसोरनि गोथां रावा बुंदों, गोबां मानसिफ्रा धोनि जानो थाखायनो, गोनां गेदेर जानो थाखायनो इसोरनिफ्राय गोजानाव थांबाय, इसोरनिफ्राय उनफिनलांबाय आरो गाव गावखौ गिदिर जिंगासिनायाव खोख्लैबाय होननानै बुंदों। आंनि अनजाग्राफोर, जोंनि दिनै गोनां गेदेर जानो हास्थायनाया, जोंनि दिनै रां बुथुमनो हास्थायनाया सैथोजों नङाब्ला, इनायजों जोङो रांखौ बुथुमोब्ला इसोरनिफ्राय जोङो गोजानाव थानो नांगोन। आरो जोंखौ मोनसे समाव गोबां रोखोमनि आइखां बायखाङाव जोंखौ खोख्लैगोन इसोरनि गोथां रावा बुंदों। आंनि अनजाग्राफोर, अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों जों मिथिबाय संसारनि धोना माराम खायो। अब्ला बे गासैबो संसारनि धोना जामलांनाय दं, जोबलांनाय दं आरो नस्थ' जानाय दङब्ला, फै जोङो दिनै बांसिन सोरगोनि धोनखौ जोङो बुथुमनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै आमेन।